अंजलि दैमारी long live अंजलि APP जिंदाबाद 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 APP जिंदाबाद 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 पटेल चिरां जिंदाबाद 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 पटेल चिरां जिंदाबाद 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 थैंक यू दिनै 15 तारिख जुन 2025 बे डेटआवहाय जोङो पटेल चिरां ब्लकनि सिङावहाय गोदानै दाजानाय APB बा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बे पलिटिकल हान्जानि नैबे पटेल चिरां ब्लकनि सिङावहाय सान्तिपुर प्राइमारिनि सिङाव थानाय गोरबो बाजार एरियायाव मोनसे साब कमिटि APB हिसाबै जों दाफैना होफैदों। जोबोद मोजां मोनदों बे गोरबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोदो जेरै NDBखौ जेरै मोजां मोनोमोन जोंखौ जेरै सिबिबोदोंमोन दिनैबो नैबे अनजालि दैमारी बिथांनि दैदेननाय प्रदीप कुमार ब्रह्म बिथांनि दैदेननाय जिहेतु बे APB पलिटिकल हान्जाखौ दिनै बे गोरबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद मोजाङैनो गोदानब्लाबो दिनै बजबना लादों। जोबोद मोजाङै बेवहाय जोङो सानै मोजां सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजों जोङो साब कमिटि जों दाना लानो हाबाय। फोथायदों अनजालि दैमारी दैदेननाय बे APBखौहाय बे गोरबो ओनसोलनि पटेल चिरां ब्लक कमिटिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा बे APB पलिटिकल हान्जाखौ फैगासिनो थानाय BTC इलेक्शनाव जाय बिथाङा केन्डिडेट जागोन बे केन्डिडेटखौनो बिथांमोनहा दलै नोगोरै गोसो खुसियै बेनि केन्डिडेटखौ देरहाहोगोन। बेनि नोजोरा बेनो दिनैनि जिखिनि सिनारि दिनै जिखिनि नुजाथिनाय रायजोफोरनि मदद खालामनाय जोंखौ वेलकाम खालामनाय बेनो मोनसे सिनारि बेनो मोनसे फोरमान। दा मोननै पलिटिकल हान्जा थासेयावबो दिनै बिथांमोना जोंखौहाय ओरैबायदि मोनसे दलै नोगोरै दिनै बजबदों जों सानदोंमोन माने बिथांमोना जोंखौहाय बजबनाय नङा बा जोंजों जिरायफानाय नङा। नाथाय बिथांमोना सिगांनि जिहेतु हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांनि सायाव गोसो गोरबोजों मोजां मोनो खामानि दामानि मावलांदों बिथांमोनखौ बिथांमोना दिनै थारिखआव बांद्राय दुखु मोननाय गैया। नाथाय दानि जितु 5 बोसोर सरकार सालायनाय बिटिआर एकर्डखौ सहि खालामनाय सिगनेटरिफोर बिथां प्रमद बर'नि दैदेननाय बे 5 बोसोराव गासैबो जितु प्रतिश्रुति होनाय दिनै साख्रि बन दानग्राफोरनो 10,000 होनाय ना लायग्राफोरनो 10,000 होनाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनाय मैगं थाइगं फानग्राफोरनो बिना बायद' बुंलांनाय थाखा फैसा होनाय बेफोर बाथ्राया दिनै नंखाय दिनै फोरमान जाबाय। बे बुस्थुखौ दिनै रायजो राजाफ्रा दिनै बेवहाय दुखु मोननाय फोरमायदों। बेनिखायनो बे 5 बोसोराव जिबायदि प्रमद बर' दैदेननाय सरकारा जिबायदि थगायबाय गासिबो थगायनाय आरो थगायनाय दिनै बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना दुखु मोननानै गोदानै दाजानाय बे APBखौ दिनै बिथांमोना गोसो गोरबोजों फैगौ BTC इलेक्शनावहाय बे पटेल चिरां दुवारावहाय बे पार्टीखौ देरहाहोनो थाखाय दिनै बिथांमोना रेडि जादों आरो बिथांमोना जानजि खाफ्रादों। आरो बे ओनसोलनिफ्राय जुदि जाय बिथाङा केन्डिडेट हिसाबै देरहालांगोन बिथाङा बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि बे गोबोर ओनसोलनि हा हुनिफ्राय लानानै जितु समस्या दं बान्दोनिफ्राय लामानिफ्राय कारेन्टनिफ्राय स्कुल कलेजनिफ्राय गासैबो बिथिंफोरखौ लानानै दिनै जोङो मावफालांगोन बेखिनिखौ जोङो दिनै बिथांमोननो प्रतिश्रुति होदों आरो बिथांमोना बेखौनो दिनै फोथायनानै जोंखौ सापर्ट खालामदों। आरो जों बिथांमोननिफ्राय अरायसम मोजां मोनसे फिथाइखौ मोनगोन बेखिनिखौ मिजिंथिबाय। जोबथानायावहाय आसा मिजिंथिदों बे गोरबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा अनजालि दैमारी बायद' दैदेननाय बे APB पलिटिकल हान्जाखौ अरायसम बजबना लागोन जिखुनु समावनो मदद होगोन बे बाथ्राखौ दिनै बिथांमोना खावलायबाय। जोबथानायाव आसा खालामदों बिथांमोननि जिउआव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाहामै गाहाम संसार मोजां मोनजालांथों थांखिसिम सौहैदों। इउनिटि फराम NDBनि दैदेननाय बे पलिटिकल हान्जा गोदाना जाहाथे अरायसम मदद होनो हाथों आं बेखिनिखौ खावलायनानै नोंथांनिसिम गुरै दोनथ'नाय जाबाय। अंजलि दैमारी long live अंजलि दैमारी long live XNDB long live XNDB long live XNDB long live गोबोरखि एरिया रायजो long live गोबोरखि एरिया रायजो long live गोबोरखि एरिया रायजो long live APB long live गोजोनथोंसै।